हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि चेनेलाव बरायफिननाय जाबाय आरो दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर जोंहा साख्रि ओंखारना फैदों डेपुटि कमिशनार दरं मंगलदै बिनिफ्राय जोंहा जुनियर एसिस्टेन्ट पस्टनि थाखाय साख्रि ओंखारना फैदों। दा बिनिखायनो नोंथांमोना बे जुनियर एसिस्टेन्ट पस्टनि साख्रिनि गासैबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा एबा सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ माबायाव फैदोंमोन जानुवारिनि 25 तारिखआव जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों। बे साख्रिनि नटिफिकेसना ओंखारना फैदों। दा आं साख्रि नामखौथ' होनखादोंमोन जोंहा साख्रि नामा जाहैबाय जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय फैदों जोंहा। दा बेहाय बे जुनियर एसिस्टेन्टनि गासै टटेल पस्टआ लोगोफोर दङ 11 जन मानसिखौ लानाय जागोन बे जुनियर एसिस्टेन्ट पस्टनि थाखाय। दा बे जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय सेलारिखौ नोंथांमोना 14,000निफ्राय मोनगोननो। 14,000निफ्राय जागायगोन सेलारिया 14,000निफ्राय 60,500सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै लोगोसे बेसेबां मोननो हागोन ना 6,200खौ नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै मोननो हागोन। आरो बेजों लोगोसे माखासे एलाउन्सबो थाबावगोनसो होननानै बुंबावदों लोगोफोर। दा बेहाय बे 11टा साख्रिनि पस्टखौनो नैबिथिं रानदों। जेरै आनरिजार्भनि थाखाय 7 दङ होमबाथ' मोजाङानो जाबाय। एसटिपि जायफोर बिथांमोना दङ बिथांमोननि थाखाय 7 बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। एसटिएच बिथांमोननि थाखाय सासेल' दङ। एससिनि थाखायबो सासे, ओबिसि एमअबिसि बिथांमोननि थाखाय 3, इडब्लिउएस बिथांमोननि थाखाय सासे, माने एसटिपि बिथांमोननि थाखाय माने 7 दङ आरो गासै टटेल पस्टआ। ओमफ्राय बे माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन होनाय दङ लोगोफोर। नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोर जानाय जाथारनांगोन। 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय नाथायबा एससि एसटिपि बिथांमोननि थाखायबा जोंहा 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरसिमहालागैनिया एप्लाइ खालामनो हागोननो हौवासायानो जाया मानो हिन्जावसायानो जाया मानो। दा नोंथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंथांमोननि फरायनाया मा जानांगौना दायो नोंथांमोननि फरायनाया लोगोफोर ग्रेजुवेट पास जानाय जानांगौना। जुदि नोंथांमोना डिग्रिखौ पास जानो हाबायबा अब्ला एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय जेबो डिसिप्लिन गैया। जेनेबा नोंथाङा साइन्सआनो जा कमार्सआनो जा आर्ट्सआनो जा जायखिजाया नोङो ग्रेजुवेटल' पास जानाय जानांगौ आरो जिखुनु स्ट्रिमानो जाया मानो। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोननिया लोगोफोर ग्रेजुवेट पास जानायजों लोगोसे 6 मान्थसनि नोंथांमोननियाव कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगौनो। कम्पिउटार डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननियाव 6 मान्थसनि थानाय जानांगौनो। अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जेरै कम्पिउटार एप्लिकेसन ओरैबाबो जागोन एमएस उइन्ड'स नोंथांमोना जेनेबा बेसिकनि लादोंबाबो जागोन। जायखिजाया नोंथांमोननियाव 6 मान्थसनि कम्पिउटार सार्टिफिकेट थायोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोर बेहाय जोंहा माबोरै एप्लाइ खालामनोनो हाउ टु एप्लाइ। दा हाउ टु एप्लाइआव नोंथांमोननियाव बे माखासे डकुमेन्टस होनांगौ खोन्थाग्रोदों लोगोफोर। जेरै नोंथांनि पासपर्ट साइज गांनै नांगोननो पासपर्ट साइज फट'ग्राफ गांनै नांगोननो। बेजों लोगोसे नोंथांनि मेट्रिकनि पास सार्टिफिकेट एडमिट कार्ड मार्कशिट ओमफ्राय डिग्रिनि सार्टिफिकेट मार्कशिट बेफोर गासिखौबो लांफानांगोननो। बिनिफ्राय कपि लांनांगोन आरो जेरक्स कपि लानानै थांजोबनांगोननो सार्टिफिकेट आरो मार्कशिटखौ ग्रेजुवेटनिखौबो। बिनिफ्राय आरो बिथिं नोंथांनि कम्पिउटार सार्टिफिकेटखौथ' नोंथांमोना होखानांगोन। बिनिफ्राय आंथ' सिगाङाव बुंखाबाय थादों बे जोंहा डिसि अफिस दाराङाबोथ' आसाम गभर्नमेन्टनि सिङावनो गोलैयो नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ बेहायबो होखाथारनांगोन। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांखागौ जोंहा आसाम गभर्नमेन्टनि साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा। बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनांगोन ट्राइबेल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना इक'नमिक उइकार सेक्सन बिथांमोननि थाखायबो माखासे रिभिनिउ सार्कलनि अफिसनि मोनसे सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो हागोन होननानै बुंदों। बेहाय माखासे बेखौनो होनाय दं आरो डकुमेन्टस होनायाव लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बेहाय माखासे लिरनाय दङ रिटेन एग्जाम मा लानाय जागोन बेखौ होनाय दङ। नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय। बे माखासेखौ सेलेक्सना माबोरै लानाय जागोन बेखौ बेहाय होनाय दंजोबो आरो लोगोफोर। सेलेक्सना जा फार्स्टआवथ' रिटेन एग्जाम लानाय जागोन बेनि उनाव पुलिस भेरिफिकेसन लानाय जागोन मेडिकेल एग्जामिनेसन लानाय जागोन होनना बुंदों लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन बेखौ फरायनानै। दा बे लोगोफोर जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय सरि लोगोफोर नोंथांमोना बेखौ एप्लाइ अनलाइन खालामनो हानाय नङा। बेखौ नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन। अफलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे थांनांगोननो डेपुटि कमिशनार दरं POPS मंगलदै डिस्ट्रिक्ट दरं आसाम पिन 784125। नोंथांमोना बे एड्रेसाव थांनानै एप्लिकेसनखौ साबमिट खालामहैनांगोन। नोंथांमोना बे गासैबो डकुमेन्टसफोरखौ जेरक्स खालामनानै बे अफिसाव थांनानै नोंथांमोना साबमिट खालामहैबानो जाबाय। दा बेनिफ्राय लोगोफोर आरो ब्रान्चबो दङ जेनेबा नोंथांमोना नैबे होनदों दा केन्डिडेट मे साबमिट एप्लिकेसन एट पार्सनेल ब्रान्च लकेटेड एट केम्पास डिपुटि कमिशनार अफिस दरं नै बेहाय थांनानै नोंथांमोना साबमिट खालामनो हैनांगौ बेखौ बुंखादों। आरो जेबो अपसन गैया बेनि अनगायै। दा बेनिफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय लोगोफोर एप्लाइ खालामनाया फेब्रुवारिनि 15 तारिखआव जोंहा एप्लाइ अफलाइना जोबहैगोननो।
दा जोंहा मड अफ सिलेक्शन आंथ' होनखादोंमोन फार्स्टआव जोंहा रिटेन एग्जाम लानाय जागोन होननानै दा रिटेन एग्जाम लानायाव जोंहा मा साबजेक्ट दङ नोंथांमोना नुदों जानांगौ बिथिं जेनेरेल लेंगुवेज जेनेरेल इंलिश क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड बे जाबाय जोंहा साबजेक्ट पास 1आ 150 मार्क्स जागोन बेहाय बिनि उनाव सेकेन्ड लेंगुवेजआ दङ सेकेन्ड साबजेक्टआ नलेज अफ कम्पिउटार थिउरि बिनि थाखाय 50 मार्क्स जागोन लेंगुवेज स्केल इन आसामिस बेंगलि बड' नोङो बबे मोनसेयाव माने नोंथाङा जेनेबा बड'बा लेंगुवेज स्केला नोंना बड' जासिगोन आरो 50 मार्क्स जागोन ओमफ्राय कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्ट प्रेक्टिकेलि नोंथांमोनखौ माने कम्पिउटारनि प्रफिसियेन्सि टेस्ट लानाय जागोन ना 50 मार्क्स जागोन ओमफ्राय गासै टटेल बे मोनब्रै साबजेक्टनि थाखाय गासै मार्कआ 300 मार्कनि थाखाय जोंहा माने रिटेन एग्जामा लानाय जागोन होनना बे बुंखादों बिनि उनाव लोगोफोर रिटेन एग्जाम जोबखांनायनि उनाव जों नोंथांमोनखौ माने सर्ट लिस्ट खालामनाय जागोन माने मेरिट लिस्ट खालामनाय जागोन रिटेन एग्जामनि उनाव बिनि उनाव बे सर्ट लिस्ट जाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनो हागोन कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्टआव बाहागो लानो हागोन जाय 50 मार्क्सनि जागोन होनना बे बुंखादों बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना माने बेबायदिनो नोंथांमोननि माने सिलेक्सना जागोन बिनिफ्राय लास्टआव डकुमेन्टस भेरिफिकेसनखौ लानाय जागोन दा जोंहाथ' एप्लाइ अनलाइन माबाया एप्लाइआ सोलिबायानो 27 जानुवारिनिफ्रायनो जोंहा एप्लाइआ स्टार्ट जाखाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा साबमिट खालामहैदो दहाय आं एड्रेस होनायाव ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय फेब्रुवारिनि 15 थारिखआव जोंहा जोबफैगोन बेखिनियानोमोन लोगोफोर आं दा गासैबो डिटेल्सै खोन्थाजोब्बायानो नोंथांमोना सोरबाफोर जुदि ग्रेजुवेट पास जानानै ओमफ्राय दङबा ओमफ्राय बेजों लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट 6 मान्थसनि दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय गासै पस्टनि नामा जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट ओमफ्राय गासै पस्टआ दङ जोंहा लोगोफोर 11टा दङ दा नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामबानो जाबाय बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो अननानै नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम आरो जायफोर नोंथांमोना दासिमबो माबाफोर कनफिउजन एबा सोंनांगौ दङबा अननानै सोंहरबानो जाबाय नङाबा नोंथांमोना आंनि बे बड' जब निउसनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानानैबो नोंथांमोना आंनाव कुइसन सोंहरनो हागोन बेखिनियानोमोन गोजोन्थों लोगोफोर